नोंगौ शिब फुजानि फांलारु जानानै खासेयाबो नै लोंगासिनो आथिं खासे आरो नै फांलारु जाना लादो फेदो जोङो फांलारु जाना लादो हायामोन मानो जाना लायोलै फेदो मानसिया फांलारु जानानै मिनिबाय थादो नै फांलारु जाना लाना नायसोन नै आरो लोंगासिनोसोबाव गोदै जादोबालाय गोदै रोसिया गोदै गोदैलै सा लगायदो सायाव नै फांलारुआ नैयाव दोनसै बाबुआ होगासिनो नै मोजां नि खासेयाथ' मिसिबलांबाय नि मेगनानो गैला दै गांनायाव लोंदो मिसिगासिनो हामदो दे गान रोजाबलाय बाबु मिथिनि नाङा नै फांलारु जानानै फेदो मानसिया सोर फांलारु जाना फेदो नै बेलासि थाङोनो जमा थांनोसै नोंसानावथ' हाबफैगोन र' गारिया नोंसानावसो गाखोगोन नांबायलै बिसिनाव नै खासेयाबो नै फेदो फांलारु जाना शिब फुजानि नै नैथि खासेबो फेदो फांलारु जाना फेदो दलंखौ नि ओरै थाङोनो मालै लागासिनोसो नि ओरै बाथियाव खुरियाव लागासिनो नि बेखौथ' ओरै नि खायसे सानजाहाथिं थेनथावबाय माने र' ओइ गुमै मा जाना लायो बारलांनाया जेनेबा ओरै सानजा बरन'दि मानो जाना लानाय मानो जानाय फांलारु मानो जानाय खोला जायोना जाबन' साहा जाहैयो जाबन नामा जाहैयो जाबगन आप्रिमनिया खिथासन दे थाङो ओइ बरन'दि बारलांनायालै नि खासेयाबो नि नै खैथो जानाय नोङो जादो थरनोसै ओइ र' हा खैथरसे जानाय होनदो खैथरसे फांलारुआ चेनेलखौ लाइक खालामना हो साबसक्राइब खालामना हो खैथरसे जानाय होनदो फांलारुआ जादोलै थरनैसो जादो आरो लोंबावगासिनोसो नै होद लोंनांलिया खाराब बुस्थु बिसिनि लोङो नामा फांलारुखौनो सोर खिथानाय नोंखौ बिसिनि लोङो ओरै सानजा थांनाय लामाया इनि ओरै साहा जायो नैबेबो मस्थ' दांदो बोरै लारुआ लायसन थरसे लायबावसन जाबनि नै खासेयाबो जाना लादो बोरै इयुन नायहैनो मोननाय बोरै नायहैनो मोननाय मा जानाय नोङो ओइ मा जानाय ओइ मेगनाव होनाङालै लारुखौ होनदो लारुखौ मानो जानाय नोङो सोर नायहैनाय आं लारुखौ सोरो हे सारा मानो जाना लानायलै फरायनायफोरालाय बिहामजा मेट्रिक पास ना मानो जोंनि नि खासेया सिन्था गासिनो जाना लानानै मानो जानाय आयंआ थांनो जायाखै दा इसोरनाव हेलौ बाबु मिथियानो बाबु बाबु हेलौ मानो नोंसोरनि आबौआ माबा फांलारु जानानै फेदो हा आबौआ दा नोङो नायदे नाम खबसिगोन आबौआ नोंसोरनिया फांलारु जानानै फेदो आबौआ हा आबौआ फेदो होनदों फांलारु जाना आबौआलै लारुखौ दायोसो मोनजागोन खोमा थांबा शिब फुजानि फांलारु जाना फेदो नैया नोंसोरनि आबौआ थेनथगासिनो जाना फैदो दानि बाव जानानै ओमफ्राय गाबोन खामानिखौ बन्द' खालामनोसै हा आबौआ नोंसोरनि आबौआ फेदो दायो नाय नोङो नों जागोन नोंगोना नोङालाय जायानो जायो दानो नायसुनाय दानो
खैथा खरि होयो दानो नायस'नाय नै माबायाव ओइ आबौआ फेनानै गाबबाय थादों आरो नोंसानि आबौआलै न'आव खासे दंबा बिनि मोनसे हर गाबोन नायगोन दे मोनसेबा मोननै हर जायो न'आव माबा ओमफ्राय लाना फैबाय र' खोनायाखै होयो दे हरनैबा आबौआ फेदोंदो जाफेरबाय नोङो जाफेरदो र' फैयाखै फैयाखै नोंगोना नोङालै मानो जाना लानाय ओइ आं बाबु जाफेराखै आं लारुखौ मानो जानाय होनदो खोथानायखाय गिनानैनो जायाखै आं सोबाबो ना हा गिथरसि जानाय जादो थरथाम थरब्रैसो जों हा खानैबो नोंसोर स्रें जबाय लोंसोगो बरिया नुगोन आबौआलै भां लारु जाना फेदो होनदो गेसाव खिफिदो माया खिफिदोलै ए होद सोला गारलै सोलानो खिफिदिखो खिफिनोबो रोंबाय आदैयाबो जादो नोंसा आदैया नै फेदो नैया नोंसा आदैया फेदो नै भां लारु जाना मोखांखौनो एथिबाय थादो नैया ओइ नै नोंसानि आदैया बाबु खै थरसि जानाय नोङो बाबु हा खै थरसि जानाय होनदो सोरो नोङो नै खासेया ओइनै थाबायनानै बाज्रायदों जाना लानानै पात्ता मिनिटसो जागोन खोमा मिनिबा मिनिबाय थायो इसोरनि गथ'फोरा जाना लाना फैनानै माबादोनो गाबबाय दे मोजां बाथ्रासो मोजां रायलायसिन दे नोंसानि बाबुबो नुगोन दा इयाव खुलुमबाय होनना बुं नोंनि दे गामिखौ खुलुमबाय दे खामना ओमफ्राय खननै माने खुलुमबाय आंनि गामिया उमुग गोनां मोनबाय उमुगनिफ्राय फायदां बेलेग खामानि मावनो होनना बुं दे नुजुगा नायो दे भां लारु जाना लादों आंनाव हाथाय थाइसेखौ नायनो हाथायखौ नायनो ओइ बोराय खुलुमबायलै बोराय खुलुमबाय आं एकदम गामिया गोजानथार बोराय भां लारु जानानै मारै खुलुमदो नै दे आंखौ लायगोबाय था अननानैनो होनना बुंबाय दे कमेन्ट हर होनना बुं आरो दे दे मोजां मोनगोन ना मोना होनना बुं रायगोनसै इयो राया दे मानो रायनो नोंखौलाय दे मा जिनिस आरो इलाय दे मोननै मोनथाम एवगोन ओइ फेनानै माबा ओंख्रिखौनो सिनायलायै जादों नैया भां लारु जानानै ओंख्रिया संबाय आरो इखौलाय मानो एवबावनो दे एख' गैया भाजा दे बुंना होबाय ओमफ्राय बुङाखै दे नोंखौ बेसेबां मानसिफोरा इनि नाहरदो नोंखौ नायबाय थागोन बाबायना सोरबा फेनानै गोदो खोमायो आइमा बुंखारबाय आरो थ' भां लारु जानि आरो जाबावनोबा थ' थांनिथ' दालाय बहा मोनलै दसे उनावसो मोनगोन आरो थरसि जाबावनोबा जाबावनो थ' जागोन जाया नैयाव लाबोना जाना सिरि सिरि उन्दुना थाबा हामगोन ना जाखांना फैना थगायबाय थादो आरो इयाव जाखांना फैना फाल्थु थगायबाय थादो मानो जाना लानाय नों मानो जानाय आसलथे मानो जामारनाय नोङो बोरो खासेया आरो जाबाय आरो मोनसे हाबसैनायलाय आरो खासेया हाबसैदो इयाव खासेया मोनसे हाबसैखो बोरै हा मालायनो थांदो इयो फेग्रा जिनिसखौ थिब जाना लादोसो स्कुल थांदोंना थाङाखै मोनाव हाया मुवानो जायो इयाव मानो जानांगौ दे खिथासं आं लारुखौ इयाव रायलायहर दे मोजां बरिया रायलायहरदो शिब फुजानि दे मोजां माबा बुंनांगौ दे स्पेसियेल बाथ्रा बुं शिब जात्रियावलाय आरो मा मोजां मोनजाखायोना बरिया मोजां खिथासन दे मा होदो शिब फुजायाव दे बुट गाजि बायदिसिना इत्यादि खिसारि होदो ओमफ्राय आरो बेनो आरो भां लारुआनो ओमफ्राय दे आरो मा होनो
मा बुं जाबाय ना नारेंखल खुसे आरो जाबाय इसे आरो माबायाव लारु मा होदो निसा बुस्थु निसा बुस्थु आरो होदो निसार माने धुत्रा फिथाइबो होयो गान्जाबो होयो जाना लाना मासा मोनदों दा जाना लाना मारै मोननो जुमाय फेना बिदि मोनो आरो मारै मोननो बोरै मोननो नों खिथालांबाय थाया माय खिथालांबाय था जुमाय फेना बिदिनो मोनो र'लै खिथालांबाय था नोङो आरो मा खिथा बुंनो गैला इखिनियानोल' आरो इखिनियानोल' दा निसा नांनाया मासा जादो बायाखै निसाया निसालाय आरो मा नांनाया नांखागोनानो लासैसो हायो निसाया नांखायो आरो जानो थांलिया दा साला आंनोथ' नों थरसे लाबोनो हायोलै जानासो फैदो गाजा नारसिं जाना फैदो जाना फैदो आरो थ' थांफिननि होमबा मुखिनो हरदो बिदि दामनांगौबा खोमाया थ' थांनो फाइन थुयो खैसे थांना फाइन थु र' फायथो सालथिया थु खैसे थांना फायमोन थु सालथि फैथो र' मुं थांदो मानसिया ओइ सानि आंदो फालतु मारलै मानसिया हाग्रामानि मामा फैदो मामा फिसा फाय बोराय खावलाय हमलायलायबाय नि हाग्रामानि मामा फिसा फैदो लांगानाव दोङो मामा बाबु आबौआ फेबायनोसै ना आबैया नै मैगंसो सायबाय थादों नै आबैया नैया एसां बुजायो नै आबैया फेनानै मैगं सायफ्लांबाय थादो नै नै बायबानो जायो दे मोजां रायलायहर जुमायसो लोंमारनांगौमोनलै बाङाय ना फांला आरो जाना आरो जुमाय लोंबावनो फांला आरो जानानै बन नोङो मारै जाबाय थादों नै मानसिया मोजां जाना लादोलै लोगोफोर नोंसोरबो फिसा जानाङा बाबु आबौआ फेदो आबौआ फांलार जाना फेदो आबौआ फेदो होनदो फांलार जानानै हा लामायाव आबौआ बोखांफाय हा फेदो लांगाब गोलैना थादोनो फेदो गोलैना थाबाथाय ओमफ्राय बिबिया अरसो सायबाय थादो नै फांलार जाना बुना होदोनो औवा फैथारनानै फांलार जानानै आबौआ अर सायफ्लांबाय थादो नै मानो बुदो आबौखौ मानो बुदो होननानै बिबैखौ थिग बुसोबायनो फांलार जाना लादोलै आबौआ फायसा आबौखौ बोखांनि फाय गोलैना दंमोन होमबा गया मोनाव आबौखौ लामाथिं थांदोंमोन खोमा खारबो थैगोनबो गयनि बागा मा गाज्रि पाक दोङो गय जानाबो फेदोनो मानसिया नै थोर खमफिलायो खमफिलायदोनो फांलार जानानै मिथिया हा माबाया नै रायलायनो फांलार जाना मानो फेनाय होनना बुंदो जाफ्लांना लाना फेदोलै बोराय मिथिबाय लारुलै शिब बोरायनि दे मोजां रायलायहर आमाय मा जाना लाना रायलायनो रोङाखै फनखौनो मानो जाना लायोलै नैयाव थाबा गाबो आबौआ इनै रायलायनो रोङाखै नोंदो बांलार जाना ओंखाम जाबायना जाया बोराय ओंखाम जाबाय बोराय मानो
जानाखै दे माथो तुत आं लारु जाना लानानै रायलायनो रोङाखै फिसौला दोनो मानो जाना लायोलै बेनो मानो जाना लायो नों मानो जाना लायो ओइ नै माबाया जाम्बाया रायलायहरबाय थादों नोंदो इयाव रायलायहर इयाव रायलायहर जाम्बा रायलायाखै दे नैयाव नै मबाइलाव अ मालै जि होद नोंथांनि बे मानो नंगौ हेलौ नाबाय न' रायलायनोबा न' ओजों रायलायलाय नैयाव रायलायहर लगायना होदे आं रायलायगोन दे जाम्बाखौ लगायना होलाय नैयाव रायलायहर नैयाव नङा इ नुथ्रा आं मोजां रायलायहरगोन नैयावसो नै दे हरा माने नों इनिखौ खोनाफाया नोंखौसो खोनाहैबाय थायो बियो दे खोनायो दे मिया रायलायखांबायना आं दे गैया हरा इ दा गाबलायलायबाय मानसि खासेया माबागोनसो लारु दा जानानै लारु जाना गाबलायलायबाय हाया मुवानो मानो जायो इथ' जागोनलै मानो जायो लारुखौ मानो जामारनो हाया मुवानो जानो मोजां मोनबाय नालाय सायजोबथारबायलै गरसिखो बाङायल' एवबा बायल' जागोन मानो जाया बाङालिफ्राबो बाहाय जायो नै दे इयो थोगन नै आं हारसिं जानो थोआ इसाबो जि जायोलै मोननै मोनथाम भाजा होयो सोरा होयो मा दोन भाजायानो मोननै थाखायो दे बरिया स्पेसियेल बाथ्रा बुं शिब जात्रिनि थाखाय मा बुंबावगोन बुंनो उपाय गैला सेंग्रा सिख्लानि थाखाय बुं आं लारु जाना दिनै सोर मायाव मा गोलैना दोङो बेफोरखौ मा होनना सोरबा बहा जानाङा होनना बुंहर दे बांद्राय जानाङा होनना बुं जानाङाथ'लै बांद्राय दे हायो होनना लाना लाबा मानसिया थैगोनबो दे मा जायो बुं आं लारु जाबा शिब जात्रिनि फुजानि निसा जिनिस फेखागोनानो सोरबा सैज' खालामनो हाबाय हायियाथ' गिदिंलाबाय हानायबो जागोन दे फुजा होनदो जायखो शिब जात्रि ओमफ्रायलाय मा सोरबा मोजां मोनना जाफ्लेनाबो लायो सोरबा आरो साननाया आरो खम भाबैबो जायो खम भाबै जानायफोरा मा जागोन खम भाबै जानायालाय आरो मा जानो बुरजा जानाया मा जागोन ओमफ्राय बुरजा जानाया पाग्लास्रोम बिदिनो जाबाय थागोन पाग्लास्रोम बायदि जाबाय थायो मा रखम पाग्लास्रोम जायो खर'आ खाटायनो हाया ओमफ्राय खर' खाटायनो हायाबानो जाबाय आरो बारगा जाबालाय हिसाबनि खाबथिंनायबो जायो नामा जागोनानो जाखायो दा नों दिनै खैथरसो जाखो जाबाय दे थरनै थरथामसो मात्र थरनै थरथामसो जाबायलै एसे फेबाय आं दे खुलुमना बुं आं एसे फेबाय दे रायजोफोरनाव दे बुंबाय थाला दे बुं दानिनो खुलुमबाय आं खुलुमना बुं खनसेबाव नांला दे नांला नोंनिया नैयाव दा उथिना थासिगोन थाथो दे नुखासिगोन आरो मानसिफ्रा नुनायखौलाय मा नों थैना थांबाबो इयाव थाबाय थासिगोन आरो सावगारिया लाखिना दोनबानो थाबाय र' दानाबानो